क'क्राझाराव एमएलए लरेन्स इस्लारिनि बिबुंथि बाथारमारियाव सोमजिनाय हा-हुनि जेंनानि सायाव जायगानि एमएलए लरेन्स इस्लारिया खुगा बेखेवबाय। जेब्लासिम आं थागोन अब्लासिम रायजो-राजानि हा-हु सम्पथिखौ सोरखारा सेनो हाया। थांनाय नबेम्बराव बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारिया लेन्ड एलटमेन्टनि थाखाय सार्कोल अफिसारनो लाइजाम हरनायखौ लानानै बाथारमारि गामिनि थागिबि रायजो-राजाफ्रा गिनांगौ गैया। दिनैसिम सोरखारा खास लेन्ड एबा मियादि लेन्डआव गोदान मावखुलि लुफुंनांगौनि खोथा जेबो सावरायज्लायाखै आरो लेन्ड एडभाइजारि बर्डआबो बिटिसिआ हरनाय लाइजामनि सायाव गनायथि होआखै होनना रोखा बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सानैसो बेरेखा दोलोनि सुबुंफोरा बे खामानिखौ मावदों आरो आंनि मुं आरो प्रमद बर'खौ सोंखारिदों। बाथारमारि गामिनि हा-हुनि जेंनाखौ आं गासैखौबो मिथिगौ, नाथाय जेबो गिनाङा, आं जेब्लायबो बाथारमारि गामिनि थागिबि रायजो-राजाफोरजों दं। थांनाय गोजाम सोरखारनि समाव 100 बिगानिबो बांसिन हाखौ कालचारेल कमप्लेक्स लुफुंनायाव हगारबाय, नाथाय हा बिगोमाफोरा जेबो सोरखारि खाबु मोनासै। बेबायदिनो गिखांनाय फैदों बाथारमारि गामिनि थागिबि रायजो-राजाफोरा। जिबौ अरजायोब्ला खानस्रिखौबो गिनाय फैयो, बे खोथाया सैथो। नाथाय जोंनि इउपिपिएल आरो प्रमद बर'नि बिटिसि सोरखारा रायजो-राजाफोरनि सोरखार। बाथारमारि गामिनि थागिबि रायजो-राजाफोरा जेबो गिनाङा होनना रोखा बुंथियो एमएलए लरेन्स इस्लारिया। जोंनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आङो बे समाव क्लियार खालामनानै होनो थाखाय दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बे बाथ्रायानो जाहैबाय बावैसो साननि सिगां बाथारमारि गामिनि माखासे सुबुंफोर आरो मोननैसो आफादा बिथांमोना हा दखल खालामनानै लादों सरकारा होननानै बिथांमोना मोनसे बाथ्रा बानसावबाय थादों। बे बेलायाव बिथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना थगायगासिनो दङ होननानै बिथांमोना खौरां बिजोङाव बुंदों। बेखौ जोङो नोजोर गोग्लैदों। दा बेनिखायनो माखासे बाथ्राखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार होनो थाखाय बे समाव जोङो गभर्नमेन्टनि जे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन जे बेवहाय नो अबजेक्सन हरदों, नटिसआनो दङ होननानै बिथांमोना बेबायदि देखायदों। आरो बेनि थाखाय साधारन रायजो राजाफ्रा आरो माखासे हा बिगोमाफ्रा बिथांमोना गोरोन्थि सानदों। बिथांमोनखौ माने माखासे आफादफ्रा बिथांमोनखौ जर-जबस्ति बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोदों। बिथांमोनखौ बुंनाय जादों जे गाबोननो फाउन्डेसन खालामसिगोन होननानै। थ' बे बेलायाव बिथांमोननि बाथारमारि गामिनिफ्राय माखासे सुबुंफोर बिथांमोना आंनो फोरमायहरदोंमोन जे सार्केल अफिसारा नायदों, गाबोननो फाउन्डेसन जासिगोन सार्किट हाउस होननानै बिथांमोना खौरां हरदों। लोगो लोगो आं बुंनो बेबायदि जेबो हाबाफारि गैया। जुदि सार्किट हाउस बाहाय माने जुदि फाउन्डेसन जायोबा लकेल एमएलए हिसाबै आंबो मिथिगौमोन। थ' बेबायदि जेबो गैया। थ' बे ओनसोला खास हा माखासेया जों मिथिगौ। मानोना साखाथियावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गोबां बुरजा हा दङ। आगोलाव एलटमेन्ट मोननायमोन आरो बे एलटमेन्ट टाइमा जोब्बायमोन। दा गोदानै आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि हाखौबो गोदानै आंसो एलटमेन्ट खालामना होफिनदों। 100निबो बारा हा बेयाव दङ। थ' आं मिथिगौ बे ओनसोलाव माखासे खास हा दङ। दा बिनिखायनो गभर्नमेन्टनि जुदि माबा मोनसे फसंथान जुदि फैयोब्ला बेखौ बाहा फसंनाय जागोन, बेखौ सिगां गभर्नमेन्टआ बहाबा खास हा दङ नामा बेखौ नायग्रोनाय जायो। आरो खास हाब्लाबो बहाबा जुदि न' दङब्ला, मानसि थाबायब्ला, आवग्रिनानै लाबायब्ला, अब्ला बे खास हाफ्रावबो बेबायदि गभर्नमेन्टनि फसंथानफोरखौ फसंनो हाया। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो जिहेतु गोदानै सार्किट हाउस लुफुं जासिगोन, सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे सार्किट हाउस गोदानै लुनाय जागोन, इन्टिग्रेटेड डिसि अफिस जागोन, गोदानै जेलखौ लुफुंनाय जागोन, जेल सिङावनो माने गेलेनायनि थाखाय खाबु मोननांगौ, जेल सिङावनो हस्पिटाल थागोन। दा बेबायदि गुवार हा नांगौ। बेबायदिनि थाखाय सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बिदिनो फोसावदों। थिग बे लेखायैनो जोंनि क'क्राझारावबो दिनै गोदानै सार्किट हाउस लुनाय जागोन, गोदानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुनाय जागोन, गोदानै जेलखौ बानायनाय जागोन। दा बे बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों।
दा बे बेलायाव बिथांमोना जेखौ बुंदों नै माने दङ होननानै बे जाहैबाय थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्टेम्बर बावहाय बुंनाय जादों जे बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारी बिथाङा सार्केल अफिसार क'क्राझारनो हरदों इसिबां दाग नाम्बार बे होननानै बिथाङा मोनसे अर्डार हरदों। नंगौ बे बाथ्राया सैथो, नाथाय जों बयबो मिथिगौ 6 सिड्युलाव जोंनि काउन्सिलाव लेन्डआ मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो बिनिखायनो बावहाय जोंहा SDLAC मोनसे कमिटि दङ, साब डिभिजन लेभेल लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ। बे कमिटिनि पास नङाबा रावबो हाखौ होनो हाया। थ' बिनिखायनो बिथाङा आरोबाव फिन लिरफिननो गोनां जादों। 1 नभेम्बर 2021 मायथाइनि 1 नभेम्बराव बिथाङा आरोबाव मोनसे अर्डार दिहुननो गोनां जादों। बावहाय बुंदों जे साबजेक्ट टु एप्रुभेल अफ SDLAC क'क्राझारनि साब डिभिजन लेभेलाव थानाय लेन्ड एडभाइजारि कमिटिनि एप्रुभेल नांगौ होननानै बिथाङा मोनसे अर्डार दिहुनफिननो गोनां जादों। आरो बे बाथ्राखौनो लानानै जेब्ला सार्केल अफिसारा SDLACनि गिबि मिटिं, बे मिटिङा 8/11/2021 आव जेब्ला जायो नभेम्बरनि 8 थारिखआव 1 नभेम्बराव बिथाङा बुंदों जे SDLACनि एप्रुभ नांगौ आरो बे बाथ्राखौ बे प्रप'जालखौ सार्केल अफिसारा SDLACनि गिबि मिटिङाव लाबोदों। बे जाबाय 8 थारिख नभेम्बर आरो बे 8 थारिख नभेम्बराव लाबोनायाव क'क्राझार जोंनि जे SDLAC दङ, साब डिभिजन लेभेलनि जे लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ, बे कमिटिया बेहाय एप्रुभ होआखै। मानो होनो जों जेब्लानिफ्राय मिथियो अब्लानिफ्रायनो आंबो बुंदों जे बेबायदि बाहाय होनाय जानाय नङा। भातारमारिखौ आं मिथिगौ, आंनि गोबां खोथा बाहाय बुंनाय जादों। आंनि आइया भातारमारि गामिनि, थ' गथिखे आंबो मिथिगौ जोंनि बाहाय जाथि खुरमानिबो हा हु दङ। आंनि नामखौ बिथांमोना बार लादों। थ' बेनिखायनो आं बुंदों जाया नालाय जाया, बावहाय आरोबाव बेबायदि थांलायलायनानै सावरायहैनांगौ बिदिबो आं सानाखै। मानोना बिसिनि गामिनि माखासे जायफ्रा आंनो 2-3 फन खालामहरदों, गावबुराबो दङ, बिथांमोननो आं रोखायै बुंदों जाया, जेब्लासिम आं थागोन बे जानाय नङा होननानै आं स्पष्ट बुंदों। मानोना लेन्ड एडभाइजारि बर्ड जे कमिटि दङ बावहायनो बेखौ जों बादा होनानै जों दोनखादों। थांनाय 8 थारिख नभेम्बर 2021 आव बेयाव जों एप्रुभ खालामखायाखै। बे मोननै जे 497 दाग नाम्बार जे डिपुटि कमिशनार अफिस आरो मडेल सार्किट हाउसनि थाखाय। खारन जोङो जाथिगत माखासे खोथाफोरखौ सेन्टिमेन्टखौ लानानै 6 सिड्युलखौ लानानै ट्राइबेल बेल्ट बर्डखौ लानानै जोङो गोजौ जे सरकारनिफ्राय बिथोनफोर मोननानै जोङो बेखौ एप्रुभ खालामखायाखै। आरो जोंनि बे लेन्ड एडभाइजारि बर्ड खुनु एप्रुभेल नङाबा खुनु हायानो पास जाखाया। जों एप्रुभ खालामबासो बेयो पास जागोन। खारन जोङो बे हाया 8 थारिख नभेम्बराव 2021 आवनो बेखौ जोङो हल्ड खालामखादों। खुनु बातारबारिनि जे रायजो राजाफ्रा जायखौ राजनितिक पार्टिफ्रा जे एलिगेसन लाबोदों बे कमप्लिटलि फल्स। बियो जे डिसि अफिस जानांगौ, सार्किट हाउस जानांगौ, बेयो जानो हानाय नङा। जोङो रायजोजों दंफायो आरो जोङो जाथिनि सेन्टिमेन्टजोंबो दंफायो। बे थांनाय 6 मास 7 मासाव जों गोबां दरखास्त' मोनगासिनो दं। जोंनाव जों सानोबा जोङो बस्था हिसाबैसो जोंहा दरखास्त' दं। जों दरखास्त'खौ नाजावगासिनो दं आरो जोङो जेसेबां हायो जेसेबां जे ट्राइबेल मानसिफोरनो बेखौ सिन्था खालामनानै जों होनायनि लामायाव थांगासिनो दं। आरो दहाय बुंनाय बादिबा जे टेङापारा आरो माखासे गुबुन गुबुन जायगायाव बेखौबो माखासे जों टेकनिकेल उसुबिदा थायो, बाव हल्ड खालामनानै दोनथ'दों। खिन्थु बेखौबो जोङो जेसेबां जोङो होनो थांगासिनो दं। खिन्थु थांनाय बे 15-17 बोसोराव बेबादि दरखास्त'खारि
बेबादि बस्था बस्था एप्लिकेसन सफैयाखैमोन। जोंनि समाव जे UPPL सरकार थानाय समाव बेबादि दरखास्त होनायखौ जोङो एक्सेप्ट खालामगासिनो दं, नाजावगासिनो दं, एप्रुभ खालामगासिनो दं। आरो थांनाय जों मिटिङाव बे 2 मास 6 मासावनो 2-3 मासावनो जों खमसे खम 200-300 न'खर सुबुंफोरखौ जोङो एप्रुभ खालामखाबाय। बिनि सायाव जोङो जुदि गुबुन कमिउनिटि जुदि दङबा, बिसिनि दरखास्त दङबा, जों बाव NRCनिफ्राय लानानै भटार लिस्टनिफ्राय लानानै बेल ब्लक नटिफाइड एरिया नंगौना नङा बे कागज पत्रखौ जों गासिबो रोखा रोखा एकदम नायजोबनानैसो एनालाइसिस खालामनानैसो स्क्रुटिनि खालामनानैसो जों होयो।